सेमोन आं एसे हालदैखौ गायनानै दोन्दोंमोन दरसेल' बेनो बिराद बुरजा एरदों दा नैबे हालदैया बिबार बारदों बारसे बारनै बारथाम फांथामावहाय बिबार बारदों जोङो मिथिगौ हिन्दु धोरोमावहाय हालदै बिबारा बिराद दाम दङनो बिराद गुन दङनो नाथाय दा बबे बबे खामानियाव खामानि होयो मानसिफ्रा जानो हागौ मोजाङै मिथिया हिन्दुफ्रा जायफ्रानोखि बे हालदै बिबार बारनायनि बेदरखौ जायफ्रा बाहायो बिसोरसो मिथिसिगौ आरोखि गोदो आबै आबौमोनहा बुङोमोन हालदैया बिबार बारा जाय न'खराव हालदैया बिबार बारो बे हालदैया बिराद गुन जायो होननानै बुंलायलायोमोन दा जोङो असमिया बा हारसा बा बामोनफोरनिफ्रायहाय मिथिनाय मथेब्ला जेनेबा नोङो हजोंहाय तामिलनाडु राजस्थान उत्तर प्रदेश बेफोरनि मानसिफोरनिफ्राय जोङो मिथिनाय मथेब्ला हालदै बिबारा हिन्दुफोरनि थाखाय बिराद गुन दं जाहैदों बेखौहाय बे फुजा बोथोरावहाय माने माबायाव होनांगौ जाहैदों मा होनो फुजानि समावहाय मुर्तियाव फुननांगौ जाहैदों ओमफ्रायहाय मा होनो खाफालाव फोथा लानांगौ जाहैदों ओमफ्रायहाय मा होनो दरखंआव दैजों सारनांगौ जाहैदों बे माबाखौ हालदै गुन्दैखौ ओमफ्राय कर्ट कासारिफोरनि माबा मामला मकर्दमाफोर दङब्ला बे हालदैखौलायनो माबायाव हालदैखौ फोराननानै गथा खालामनानै माने लेखायाव जुनानै नङाब्ला सि मोजाङाव जुनानै लायोब्ला बिनि बेदरखौ जुनानै लायोब्ला गोरान आरोखि गोथां नङा दै बै माबायाबो दरखंआव सारनाय नङाबा फुजानि समाव माबायाव होनायफ्राबो गोरानसो जाहैदों एफा एफाल' होनांगौ जाहैदों अब्ला बे हालदै गथाखौ लानानै लेखायाव मोजां लेखायाव जुनानै आरो सि मोजाङाव जुनानै जुदि लानानै कर्ट कासारिफ्राव आगान होयोब्ला बिराद देरहाथारो जाहैदों आरोखि कर्ट कासारियावहाय बेफोरबायदि होननानै बिसोरनि खुगानिफ्राय जों खोनानो मोनो आरोखि आंनि खोथा नङा दे खिन्थु बिसोरनिसो खोथा आङो दा ओरैनो बिसोरनि मिथिनायनिफ्रायसो बुंदों दा बे हालदैनि बिबारखौ नुनायखाय आं गोसोखांदों आरोखि जोंबो गोदोनि समावहाय बिमा बिफाफोरनिफ्राय बिबै बिबौफोरनिफ्राय खोनादोंमोन नालाय हालदै बिबार औवा बिबार जाहा थाहा बारा जायनि थायनि न'खराव बारा होननानै दा बिनिखायनो बे हालदै बिबारखौ नुनानै आं दिनै गोसोखांनानै बे भिडिअखौ खालामनाय जाहैबाय नोंथांमोननो सोरनोबा गोनां दङब्ला आंनि न'आव लांफैनो हागोन हालदै बिबारनि बेदरखौहाय आं नै जावखुनानै दोननायसै एसे बारबावथों नंनानै आं दोनदों जेब्ला जावखुगोन ओमफ्राय आङो जावखुनानै रुनानै फोराननानै दोनगोन सोरनोबा गोनां जायोब्ला लांफैनो हागन শ্রদ্ধেয় রাইজ আপোনালোকে জানে হালধীয়া গছৰ কোনোদিন ফুল নহয় আজি মই হালধীয়া গছৰ ফুল দেখি পেলাই হতবিম্বিত হৈছোঁ কিয়নো পূৰ্বপুৰুষত মই যেতিয়া সৰু আছিলোঁ তেতিয়া মা দেউতা আটা আবুৰ পৰা শুনা পাইছিলোঁ যে মানে হালধিৰ যি হালধি গছৰ ফুল ফুলে সেই হালধিৰ গছৰ হালধিটো বহুত উপকাৰী বুলি মোৰ ঘৰত এতিয়া মই যোৱা বছৰ এটুকুৰা হালধিটো ৰুই থৈছিলোঁ এই হালধিটো মোৰ ঘৰতে মানে এনেকুৱা গছ হৈছে আৰু গছৰ পৰা ফুল ফুলিছে আপোনালোকৰ কাৰোবাৰ যদি প্ৰয়োজন হয় মোৰ পৰা নিব পাৰিব মই শুনামতে হালধি গছৰ য'ত যিটো গছত ফুল ফুলে ইয়াৰ হালধিটো বোলে বহুত উপকাৰী পূজা পাতলতো বোলে দৰকাৰী হয় আৰু কোৰ্ট কাছাৰীৰ সময়তো বোলে প্ৰয়োজন হয় মই সেইকাৰণে মই এই ভিডিঅ'টো বনালোঁ আপোনালোকে ভিডিঅ'টো চাই যদি উপকাৰ পাইছে তেতিয়াহ'লে মোৰ পৰা নিবও পাৰিব মই এইখিনিতে ভিডিঅ'টো সামৰণি